थारैनो गोजोननाय मोनदों नैबे भेरगाव गामियाव ब्रैथि खेबनि थाखाय बा ब्रैथि बोसोर जाबाय बे माने सान आरो हर फुटबल जोलुर माने बादायलायनाया दा बेखायनो दिनै जोबथा खेलानि बेखेवगिरि हिसाबै बिथांमोना लिंहरदोंमोन आरो बेखेवना मोननानैबो थारैनो गोजोननाय मोनदों आरो बे बादायनाया थारैनो माने मोनसे ओनसोलनिनो माने नोजोर बोथावना मोनसे बादायनाय बायदि बुंनांगोन आरो रायजो राजानि जि मदद हेफाजाब होफैनाय बेखौबो गनायना लानांगोन। जों नुबाय दायो लासै लासै जोङो माने गामि ओनसोलफ्राव जि माने जोलुर गेलेनाय बेयो माने जालांबाय थानाय बे बेलायाव मा बुंगोन? बे खेथ्रआवथ' नोंथांमोना मिथिगौ जोंनि बिटिआर ओनसोलावनो फुटबल बा जोलुर गेलेनाया थारैनो जोंनि थैयावनो दङ होनना बुंनांगोन। दा बे हिसाबै गोबां बादायनाय मोनसे उत्सब मुखर बायदि मोनसे परिबेसखौ जोङो ओनसोल नाङैनो बिटिसि ओनसोलावनो नुनो मोनो। मोनफ्रोमबो ओनसोलावनो जोलुर बादायनायखौ जों नुनो मोनो। दा बिनि बागैबो बिनि अनगायैबो जोंनि गेजेराव अबयसे मोनसे बाथ्राखौ नोंथाङा जि सोंदों जे जोंनि फैबाय थानाय उथिफुनाय सेंग्राफ्रा माने फुटबल गेलेनायनिफ्राय एसे जानगार मोनसे इम्पेक्ट गोग्लैदों नङा बे नंगौबो। बिनि जाहोनानो जाबाय जोंनि ओनसोलनि माने जाखांफुनाय माने गथ'फ्रा एबा सेंग्राफ्रा मबाइलाव बेस्थ' थानायनि थाखाय एबा माने बिथांमोना फिजिकेलि मोनसे गावखौनो एक्सारसाइस गैयिनि थाखाय खालामनायखौ जों नुनो मोनदों। बेजों लोगोसे नैबे जों खेल महारन सोलिबाय थादों बे बेलायाव आसाम सरकारा गामि ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ बोखांनो थाखाय एसे उत्साह होनो थाखाय खेल महारन होनाय मोनसे हाबाफारि लानानै भिसिडिसि ओनसोलाव गामि ओनसोलाव बे बादायनायखौ जागासिनो दङ आरो अबयसे दायो जोंनि नैबे पानेरि समस्तियाव भिसिडिसि लेभेलाव जोब्बाय दायो एलएसि लेभेलाव पानेरि समस्ति वाइसआव बादायनाया जागोन फैगौ 27 थारिखनिफ्राय 27 नभेम्बरनिफ्राय जानो गोनांमोन नाथाय आनजाद जिहेतु सोलिगोन माने 28निफ्राय बेखायनो बे खेल महारनखौ जोङो डिसेम्बर दाननि 8 एबा 7 एबा 8नि गेजेराव लांनो हागौ मोनसे सानखांनाय जादों बेखौ। जोङो थारैनो नैबे जिथुनिखि बादायनाय लोब लोब फैनायनि थाखाय आं साबायखर बावदों आरो बिब्दिनो बे बादायनायखौ फैबाय थानाय बोसोरफ्रावबो रायजो राजाफ्रा जाहाथे अननानै लाखिबाय थायो मदद होनानै जाहाथे फेहेरलांनाय फुवारलांनायाव मदद होलाङो बे बादायनायखौ आरो लोगोसे मोनफ्रोमबो गामि ओनसोलफ्रावनो जाहाथे जोंनि फुटबल बादायनाय गेलेगिरिफोर बिथांमोनखौ ओंखारहोनो थाखाय मदद होनांगौ। হয় বহুত সুন্দৰ খেল হ'ল আজি আমাৰ যিটো চূড়ান্ত ফাইনেল খেলখন অনুষ্ঠিত হ'ল আৰু এই খেলত ৰাইজে দেখিছে আলাৰী আফাত চিমলিবাৰী আৰু ৰৈচুমীয়া আফাত শুক্লেপাৰা দলে অংশগ্ৰহণ কৰিছিলে। মানে সুন্দৰ খেল অতিকৈ দৰ্শক বহুতে আমোদ পাইছে আৰু আমাৰ এই খেলত মানে আমাক যে জনতাই যে আমাক ছাপোৰ্ট দিছে আমাক জনতা সংঘক ছাপোৰ্ট দিছে সেইটো বহুত এটা উৎসাহ লাগিছে আজি ভাল লাগিছে মানে ক'বলৈ গ'লে। আমি দেখিছোঁ কিন্তু বিগত বৰ্ষতকৈ কিন্তু এইবাৰ কিন্তু দৰ্শকৰ অলপ মানে কম পোৱা দেখিছে কি ক'ব কিহৰ কাৰণে? হয় নিশ্চয় এইটো চাওক আমি ধৰ এইবাৰ গেমটো আমাৰ অলপ পিছুৱাই গৈছে আমি আগুৱাই নিব নোৱাৰোঁ পিছুৱাই নিব নোৱাৰোঁ এনেকুৱা এটা অৱস্থা হৈ গৈ কাৰণ আমাৰ ৰাতিৰ খেলা যিহেতু ৰাতিৰ খেলত যেতিয়া নেকি বৰষুণো যদি আহি যায় আমাৰ খেলত মানে এটা বৃহৎ মানে লোকচানৰ এটা সম্ভাৱনা হয়। যোৱাবাৰ ঠিক তেনেকৈ আমি ইয়াতকৈ আগত গেম দিছিলোঁ তেতিয়াহ'লে আমাৰ একেবাৰে ধাৰাসাৰ 4 দিনমান আমাৰ বৰষুণৰ এই প্ৰভাৱ পৰিছিলে কিন্তু এইবাৰ আমি পিছুৱাই ফালে গেমটো দিলোঁ কিন্তু দিয়াত আমাৰ অলপ এটা মানে বিশেষ আমাৰ এটা হেৰি হৈ গ'ল মানে দৰ্শকৰ সমাগমটো মাজত আমি নাপালোঁ যদিও আজি বিশেষভাৱে বহুত সঁহাৰি পালোঁ আৰু এটাই আমাক মানে বহুত হানি কৰিলে এইবাৰ যিহেতু খেতিয়কৰ মাজত এটা হাহাকাৰ পৰিস্থিতি সৃষ্টি হ'ল এটা পোকে যিহেতু মানে কৃষকক মানে ধান খেতিত মানে আক্ৰমণ কৰিলে তো আমাৰ খেতিয়কসকলে নপকা ধানকো কাটিব যাবলগীয়া হ'ল তেনে ক্ষেত্ৰত আমাৰ দৰ্শকৰ সমাগমটো কিছু হ'লেও কমি আহিল। যিহেতু আজি মানে সন্মানীয় অতিথি হিচাপে আমন্ত্ৰণ জনালে হয় নিশ্চয় আমাৰ যি ফাইনেল খেল এই ফাইনেল খেলখন শুভ উদ্বোধন কৰাৰ বাবে আমাৰ সমাজকৰ্মী তেখেত মাননীয় শ্ৰীযুত জুছৰাং বড়োদেৱে এই খেলখন শুভ উদ্বোধন কৰি দিছিলে আমাৰ যিমানখিনি ধন্যবাদ জনাম। হয় হয় তাৰপিছত আমাৰ ইয়াতে আমাৰ তেখেতৰ লগতে আমাৰ অতিথিবৃন্দ SDP ছাৰ আমাৰ আহিলে তেখেতকো ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু আমাৰ মাজত BDSৰ ছেক্ৰেটাৰী আৰু অঞ্চলৰ যিবিলাক নেকি আমাৰ দল সংগঠনৰ নেতা তেখেতসকলো আহি উপস্থিত হৈছে আমাৰ অঞ্চলৰ শিক্ষাবিদসকলো আহি উপস্থিত হৈছে আৰু আমাৰ ইয়াত বিশেষকৈ আমাৰ ৱৰ্ল্ড ৰেকৰ্ড হোল্ডাৰ যতীন ৰাভা তেখেতেও স্কিল প্ৰদৰ্শন কৰিলে আমাৰ বিৰতিত তেখেতকো ধন্যবাদ জনাইছোঁ।
তাই আশা কৰিছোঁ আজি যেনেকৈ আমাৰ দৰ্শকে আমাক সহায় সহযোগ কৰিলে জনতাই জনতাক যেনেকৈ সহায় কৰিলে তো ঠিক তেনেদৰে অহা বছৰো যাতে আমি এনেকৈ সহায় সহযোগ পাওঁ যাতে এই খেলখন উন্নতৰ পৰা উন্নত শ্ৰেণীলৈ আমি লৈ যাব পাৰোঁ তাকে কামনা কৰিছোঁ আৰু দৰ্শকৰ সহায় সহযোগ বিচাৰিছোঁ। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धमाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।